खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। क'क्राझार जिल्ला आरो सोनाब बंग'नि सिमा श्रीरामपुर आसाम पुलिसनि सिग्रोमनायाव गंसे ट्राकआव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफालगाव गोजौ फरायसालियाव मैया जिल्ला एबसुनि बिथोन बायदियै बेलगुरि दालाइ एबसुआ फरायसा लाइमोनफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौ लाफानानै लाइमोनफोरनि जिउनि राहा दानायनि सायाव क'क्राझार डाइरेक्ट कलेजनि फोरोंगिरि शिबराम नार्जारिनि गाहाय आलासि महरै नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। एबिएमसुनि आफादगिरि लफिकुल इस्लामनि बिथांनि जिम्माखौ फोजोबनायाव सिबिआइ नि नोजोराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भद्रेश्वर बसुमतारी, दिरखं मोसाहारि आरो रुपनाथ ब्रह्मआव एबिएमसुनि खौरांगिरि मेल। गसाइगावआव मैया मेलेमजिबि बिथांमोननि सावरायलायनाय हाबाफारि सोलिगासिनो थानाय समाव गसाइगाव ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनो आरो गसाइगाव नोगोरखौ जौगाहोनायनि हाबाखौ आरो गसाइगाव नोगोरखौ मडेल टाउन खालामनाय हाबाफारिया थाबैनो मावगोन बे बाथ्राखौ लानानै सावरायलायनाय जायो। बारग' एन डि बि नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव दोनफैदों आरो बिथांनि नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटी काहिलिपारा 10 नं आसाम पुलिस बेटेलियाननि सिङाव दंफैनायखौ दुखु मोननानै थाबैनो गनांगौ होननानै बारग' एन डि बि आ खौरांगिरिनो मेल खालामदों। बिटिआर नि गेलेमु बिफाननि बानजायनायाव मैया क'क्राझार साइ कमप्लेक्सआव खुंफुंनाय आर'ज गाबनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन धोरोमगिरि हानजा फारियै ब्रह्म, बाथौ, ख्रिस्टियान, इस्लाम, सिख, कृष्ण गुरु, जैन, सिख धोरोमनि धोरोमगिरि हानजाफोरा गावबागाव धोरोमनि नेमखान्थिजों ल'फिलिन बेरग'ड मुङै आर'ज खालामनायखौ नुनो मोनदों। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम बिथांखौ जिउखौ फोजोबबाय। सिबिआइ नि नोजोराव क'क्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव थानाय भद्रेश्वर बसुमतारी न'आव 2017 मायथाइनिफ्रायनो गोमानानै दङ। धेमाजि जिल्लानि जरनाय मायनावपुरि गामियाव बारहुंखाजों गोबां न' बां खहा जादों आरो न'आव थानाय गासैबो बेसादफोरानो लांख्रां-फिंख्रां जानानै दङ। कर'ना भाइरासनि थाखाय जानाय लकडाउननि जेंनायाव गोग्लैनानै गोरिब थाखोनि नखरफोरनो एन इ आर एस डब्लिउ एन, एनजिअ, बि एम एस, टि डि एइच, जि इ आर, एम ए एन वाइ नि हेफाजाबाव गोनांथार जाग्रा आदारजों लोगोसे गोबां बेसादफोरखौ राननाय जादों। फारियै माइरं, दालि, जाग्रा थाव, आलु, संख्रि, मास आरो आखाइयाव फोनग्रा सेनिटाइजार बायदिफोरखौ राननानै होदों। गासै गंब्रै गामियाव राननाय जादों। गामि दरब्रैनिनो आसामाव गोदानै कर'ना पजिटिभनि हारआ जाहैबाय 1276। आसामाव कभिड पजिटिभ मोनदों 24 घन्टानि गेजेराव आरो 19 जन सुबुंनि जिउ गोमादों। कर'नानि रेटआ जाहैबाय 0.72। मिज'राम सरकारजों आसामनि मन्त्रि अतुल बरा आरो अश'क सिं बिथांमोना रायजो हाबलांनाय सिमांनि सायाव फैगौ 5 आगस्तआव मोननै सरकारजों जथायै सावरायगोन।